बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 14 नबेम्बरनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। गिबियावनो बयनिसिमबो गुरैयै खावलायहरनायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय था आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय था। दिनेश बसुमतारीनि गोजां बोथोर, चिरांनि दैमासा ब्रह्मनि अन्थाइ नङा हिरासो, चिरांनि सोरां ब्रह्मनि सिमा गैया, गलाघाटनि पबित्र ब्रत दैमारिनि जिउनि लोगोरि, उदालगुरिनि संसार ब्रह्मनि गावदां समायना आगर, रिंसार औवारिनि गोरबोनि अनसेमानो, बाक्सानि सबिराम बर'नि उदां जानाय, बाक्सानि रैदोम बर'नि हांखोनि मानसि, क'क्राझारनि देबज्योति बसुमतारीनि नोंनि गोरबो खथायाव थरसे अलंबार जाना आं थाहैगौ सानो अरायबो, चिरांनि दैमासा ब्रह्मनि नोंसोर खुबैनाय अन्थाइनिनो बे न'आ, निजिरा ब्रह्मनि आंगोमा बड'सा आरो सनितपुरनि हेमन्त ब्रह्मनि इसारानि मोन्दांथि खन्थाइया सेबखांजादों। फिन बेजों लोगोसे रहिला मसाहारिनि फोथायनो गोब्राब सुंद' सल'आबो सेबखांजादों एबा फोसावजादों। फिन मिजिंथिबायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय थागोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय थागोन। गोजोन्थों।